गिबियावनो मीडिया पार्सननिसिम आंनि गाहाम हामलायनायखौ बावहरदों बोसोर गोदाननि लोगोसे दिनैनि बे जे स्रां एकाडेमि बिथांमोननि बानजायनायावहाय जे नैबे बैसागुखौ नोजोर होनानै जे रंजालि बैसागु फोरबो बे हाबाफारियाव बाहागो लाफैनानै आङो माने गावखौनो गाव जोबोद मोजां मोनदों बा खाफाल गोनां साननानै लादों जे दिनैनि बे समावहाय आङो नैबे खौसाखाथि गामिनि रायजो राजाफोरजोंहाय लोगो मोनलायनानै आङो गोसोखौ जोबोद मोजां मोनदों। आङो दिनै बे हाबाफारियाव बाहागो लाफैनायनि गेजेरजों आङो बेखौनो फोरमायनो सानदों जे दिनैहाय जोङो जोंनि बर'नि जे जोंहा माखासे दोरोङारि दामजु बा मोसानाय मेथाइ खननाय आरो जोंनि माखासे ट्रेडिशनेल जानाय लोंनाय गाननाय जोमनाय बैफोरखौहाय जोङो नैबे बैसागुखौ नोजोर होनानै जे नैबे रंजालि बैसागु फोरबो बेबायदि हाबाफारि लानायनि गेजेरजोंहाय जोङो जोंनि लाइमोनफोरखौहाय माने सांग्रांथि होनो हानायखौ जों नुहुरो जे दिनैनि समावहाय बैसागु होनब्लानो जोंनि लाइमोनफोरनि गोसोआवहाय मोनसे माने रंजाखांनाय फैयो आरो बेखौ नोजोर होनानैनो दिनैहाय जोंनि जे गामियावहाय जे रंजानाय जे बैसागुखौ जों माबायदि मोसायो जोंनि बर'नि माखासे गाननाय जोमनाय दख'ना गामसा गाननानै मोनसे समायना रमायना बेबायदि थासारिखौ नुनानै जों नुनो मोनदों जे जोंनि जाखांफुनाय बा जोंनि नैबे इयुन जोलै जोंनि फंबाय बिनानावफोराबो मोनसे गावसिनि गोसोआव मोनसे रंजानायखौ लाबोनानै जे गेदेरफोरखौ नुनानै बिथांमोनहाबो जोंनि बर'नि जे दख'ना गामसा बेखौ गाननानै बैसागु जानाय बा बैसागु रंजानाय जोंनि बर'नि दामजुफोर खाम सिफुं सेरजा बेखौ लानानै मोसानाय आरो लोगोसे नैबेबायदि बैसागु खुंनायनि गेजेरजों बैसागु फोरबो खुंनायनि गेजेरजोंनो जोङो बे बैसागु फोरबोनि गेजेरजोंनो माखासे हाबाफारिफोर लादेरनाय जादों जे उन्दैफोरनि खन्थाइ आवरायनाय बादायलायनाय हरखाब बुंनाय बादायलायनाय मोसानाय बादायलायनाय गान खननाय मेथाइ रोजाबनाय बादायलायनाय बैफोरबायदि हाबाफारिनि गेजेरजोंहाय जोंनि फंबाय बिनानावमोननि कनफिडेन्ट लेभेलखौ जोङो बारायनायखौ जों नुनो मोनदों आरो बिथांमोनखौहाय बेबायदिनो हारिमुनि फारसे सांग्रांथि जाबोनायखौ जोङो बेखौनो आसा खालामदों। बे बुरै मावनो हाला ओमफ्राय दांनो हाला फिसाय गैला फिसाला गैला दा बेनो गामि दरथाम खाग्राबारि होननाय लालमाथि होननाय आरो सातबिन्दि टु होननायनि गामिनो आं दा दख'ना होगासिनो दङ दा दसेनो उन होनाय जागोन आङो आंहाबो बिमा गैला आंबो खोब दुखुथिया मानसिमोन ओंखायनो दा आं बिमानो आं गांसेबो दख'ना बायनो होनो हायाखै बै समाव ओंखायनो दा आङो बोसोरे बयनोबो होयो गोजां बोथोराव कम्बल होयो आं दा बैसागुआव बे बुरै आइनि समानखौ आं बेजोंनो होनानै आंनि गोसोखौ बयबो माबागोन होननानै आसा थाबाय। बेयो आं बहुद मोजां मोनो मानो होनबा बियो नोङो आं होबाय थाना आं मिथिगौ सासे दुखुथियाखौ नोङो जुदि गांसे गस्ला बायना होनो हाबाबो गांसे कम्बल बायना होनो हाबाबो बे बियो खोब मोजां मोनो आरो गावखौ गोग्गानाय मोनो आङो बिसोरनिफ्राय एसेबाबो एसे बोर मोनो आंना मोनसे साननाय दङ आं इसोरजों लोगो मोननाय बायदि मोनो आरोखि। गिबियाव आङो सालाखाथि दख'र दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय स्रां एकाडेमिनिसिम बैसागु बोथोरनि गाहाम हामलायनायखौ जासिबाय आरो बिथांमोना जे नैथि रंजालि बैसागु हाबाफारि खुंफुंदों बेयो खोब मेहेरगोनां जादों जोबोद बाख्नायथाव जे दिनै जोङो नुनो मोनगासिनो दङ जे मुला जागोनखौ बिलाइ गोरलैयावनो सिनायो होननाय जे फंसे बाथ्रा दङ दिनै जागायजेननायनिफ्रायनो स्रां एकाडेमिनि जिथु एक्टिभिटिस बियो जोंनि ओनसोलाव खोब मोनसे मेहेरगोनां मोनसे इनफ्लुयेन्स लाबोदों जों बेखौ बुंनो हायो मानोना टाइम एन्ड सिटुएशनजों एडजास्ट खालामनानैहाय गोबांथार रोखोमनि हाबाफारिया दिनै लाबोगासिनो दं इयुथ्सफोरखौ टटेलि जोंनि इयुथ्सफोरनि जिथु हिडेन पटेन्सियेल बे पटेन्सियेलखौ मोनसे शकेस खालामनो थाखाय बिथांमोना हाबाफारि लादों जेरै जोङो फुटबलनि समाव फुटबल कचिं होनानै फुटबलनि थाखाय मोनसे एक्सप'ज खालामदों दिनै हारिमु मावबादा खालामदों फैयै दिनै बे मोनसे जोंनि एंगार हायै बर'नि जिथु देरसिन फोरबो रंजालि बैसागु बिथांमोना बेखौ थांनाय बोसोरावबो फालिदों आरो देग्लाय मोनसे गरजियासलि फालिदों आरो बेवहाय जिथु जाय हाबाफारिफोरखौ लादेरदों बे खोब बाख्नायथाव मानोना बेवहाय उन्दैफोरनि थाखाय जोङो गेलेनाय
बादायलायनाय थुनलाइ बादायलायनायनिफ्राय लानानै बैसागु जानाय बादायनाय मोसानाय बादायनाय बेफोर हाबाफारिया जादों आरो दिनै नैबे समाव मोनसे गेवलां मेल हाबाफारि लादों जे जोंनि बैसागुखौहाय जों बोरै फालिनांगौ बोरै रंजानांगौ बे हाबाफारिनि सायाव गुवारथारै सावरायनाय जादों आरो जोंना जिल्ला एबसुनिफ्रायबो बेवहाय बाहागो लादों जिल्ला बर' थुनलाइ आफादनिफ्राय बेवहाय बाहागो लादों बेनिफ्राय जों बुंनो हायो जे दिनै बेयो स्रां एकाडेमिया सालाकाथि सातबिन्दो बायदिनि मोनसे एरियायावल' बेयो माने रेस्ट्रिक्टेड जानानै थायाखै बियन्ड बियो मोनसे जिल्ला पर्यायसिम बियो मोनसे एक्सप'ज जादों आरो बियो मोनसे गाहाम साइन होननानै जोङो सानो आरो बेवहाय मोनसे जिथु हाबाफारि बेवहाय जोङो उन्दैफोरा गेदेरफोरखौ खुलुमनाय आरो गेदेरफोरा उन्दैफोरखौ अननाय सिबिनाय बे हाबाफारि बेनिफ्राय जोङो जोंनि इयुन जोलैफोरनो मोनसे जोंनो मरेल इडुकेसन मोनसे गावनि आखु दानायनि जिथु जोङो फोरोंथाइ होनाय बेफोरनिफ्राय जोङो जोंनि समाज बेबस्था जोंनि यांस्टार्स इयुन जोलैफोरखौ जोङो बेनिफ्राय माने जोङो बेनिफ्राय गुन गोनां जोङो मोनसे आखल आखु दाहोनो हायो आरो बे हाबाफारिया जुदि जों बिदिनो थांबाय थायोबा उन समाव जोङो बेनिफ्राय मोनसे जोंनि इयुन जेनेरेसनाव जों मोजां फिथाइ मोनगोन आं बेखिनिखौ आसा फारियो।